गिबियावनो नोंथांमोननि जितु प्राइम 24 हेडलाइन्स लोगोसे बड'लेण्ड बुब्लि बे चेनेलसिम खौसेथि बर' सुबुं आफादनि जानानै नोंथांमोननिसिम गोथार आंनि अननाय आरो सिबिनायखौ बावहरबाय आरो गासैबो नायगिरिफोरखौ खुलुमहरबाय। धेमाजि जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफादनि आफादगिरिनिफ्राय थोंजोङै मिरु आफादनि आफादगिरि मोनहैनाया आंनि थाखाय मोनसे सोमोनांथाव आरो मोनसे चेलेन्ज होननानै आं सानदों। दा एभ्रि चेलेन्ज इज दा अपरचुनिटि। मोनफ्रोमबो थारमाने चेलेन्जआनो मोनसे मोनसे खाबु थायोनो आं बेखौ लानानै बे खामानिखौ मावनो सानदों आरो आं सानदों एभ्रि पार्सन इज इम्पर्टेन्ट फर आस। साफ्रोमबो मानसिया जोंनि थाखाय जोबोद गोनां। जि मानसियानो जायाथों जि आफादावनो थायाथों मानो जों साफ्रोमबो मानसिखौ गुरुत्त होनानै जों बयखौबो लाफानानै जों बे खौसेथि बर' सुबुं आफादनि खामानिखौ मावनो नागिरदों आरो बेजों लोगोसे मैया जिथु आं आफादगिरिनि बिबानखौ मोननाय लोगो लोगो आसामनिल' नङा मेघालयनि बर'फ्रा आंखौ लोगो हमदों, बिथांमोननि उसुबिदाफोरखौ आंनि सिगाङाव बुंदों। नागालेण्डनि बर'फ्रा आंखौ लोगो हमदों, बिथांमोननि उसुबिदाखौ बुंदों आरो खौसेथि बर' सुबुं आफादनि जिथु मट' बेनो जाहैबाय बुहुमाव थानाय बर'फोरखौ गेरेमसा हारिजों बोरै दानो हायो बेनि थाखाय खामानि मावनो थाखाय जों थामथिम जादों आरो बे आंनि थाखाय जोबोद गिदिर चेलेन्ज। बे चेलेन्जखौ मोनदों आङो। मोनबाबो थारमाने आं सानदों जिहेथु रायजोनि थाखाय जों खामानि मावनो ओंखारबोनाय मानसि, गावखौनो डेडिकेटेड खालामनाय, जेसे हायो एसे बे खामानिखौ मावलांगोन होननानै आं गावनो प्रिपेयार जादों आरो आं गावनो साहसखौ बुथुमनानै लादों। आं बेखिनिखौ नोंथांमोननो फोरमायबाय। बेखिनियावनो समाज राजखान्थि बिफानाव जोंहा मोनसे सावरायनाय जादों जे जिहेतु खौसेथि बर' सुबुं आफाद इउनाइटेड बर' पिपुल अर्गेनाइजेसना बे मोनसे अराजनैतिक संगठन, नन पलिटिकेल अर्गेनाइजेसन। सोरबा राजनितिकआव थांबाय जोंहा बुंनो गोनां गैया। खिन्थु खौसेथि बर' सुबुं आफादनि नाजानायाव दिनै मोनसे आरो गुबुन गुबुन आफादनि नाजानायाव जिहेतु मोनसे दिनै काउन्सिलनि मोनसे एरेन्ज जाबाय। बे काउन्सिलखौ मोननायाव जोंनि खौसेथि बर' सुबुं आफादनि माखासे दैदेनगिरिफोरा बिजेपिआव जइन जादोंमोन। जानायनि जाहोनानो जाहैबाय जे मोनफ्रोमबो सोमावसारनायनि मोनफ्रोमबो आन्दोलननि जोबथा लामायानो जाहैबाय राजखान्थि। जाहाथे बे सुबिदाखौ खाबुखौ मोननो थाखाय जोंनि माखासे मानसिया राजनितिकआव हाबदोंमोन। बिथाङा राजनितिक भाबै बिथांमोना खामानि मावगोन, खिन्थु जोङो खौसेथि बर' सुबुं आफादाव थानानै अराजनैतिक भाबै नन पलिटिकेलि जोङो खामानिखौ मावलांबाय थादों होननानै जोङो थाग थियारि जानानै दं। मेघालयनि बर'फोरनि जिहेतु बेल' नङा जोंनि आसामनि बाहेरायाव थानाय माखासे बेफोरावबो गोबां बर'फोरा सानना दं सानदों। जोङो ओरैनो खौसेथि बर' मिरु खौसेथि सुबुं आफाद सिगांनि आफादफ्रा थारमाने जों प्रायरिटि बेसिसाव खामानि मावनो नागिरदों। थारमाने गिबियाव जोङो थारमाने जिथु जोङो बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलखौ जोंना सेथि डिमान्डमोन, बे सेथि डिमान्डआ जाबाय। दा नोंथांमोना मिथिगौ कार्बि आंलंनि जिবিলাক बर'फोर दङ दिनैसिम एसटि मर्यादा मोनाखै, बिथांमोना जोबोद गोनो गोथो बे जायगायाव रायजो जाना दङ आरो जोंनि आसामाव थानाय गोबां बर'फ्रा दाबो हानि भुमि पट्टनखौ मोनाखै, हानि मियादि पाट्टाखौ मोनाखै। बे जाहैबाय आरो बिनिफ्राय बे आफादा प्रायरिटि बेसिसाव जों सानदों दानि गोदान आफादा बे हा हुनि खामानिजों लोगोसे कार्बि आंलंनि जिथु समस्या बेनि सायाव खामानि मावगोन। आरो अलरेडि जोंनि मिरु आफादा थांनाय बाराव वेस्ट बेंगलनि सरकार जिथु ममता बेनार्जीजों मोनसे रादाय जादोंमोन जे वेस्ट बेंगलाव थानाय बर'फोरनोबो अट'नमास होनो हायाबाबो मोनसे डेभेलपमेन्ट काउन्सिल होनांगौ, बेखौ रायज्लायनाय जादोंमोन आरो बिथाङा मोनसे ग्रिन सिगनेल होदोंमोन। खिन्थु दा जोंना नैबे बिकेएसि दाफुंनायनि बेलायाव जों बेयाव खामानि मावनो हायाखै आरो बे वेस्ट बेंगलल' नङा, बेजों लोगोसे मेघालयआव थानाय बर'फोरनि माबा मोनसे डेभेलपमेन्ट काउन्सिल बा अट'नमास काउन्सिल मेघालयनि आन्दाराव बर'फोरनि थाखाय मोनो नामा? मानोना जोंहाबो बेयाव थागिबि बर'फोर दङ। सासे बर' एमएलए देरहाय बे जायगायाव। नागालेण्डनि जिथु डिमापुर एरिया बेयाव थागिबि बर'फोर दं। बिसोरनि थाखाय मेघालय गभर्नमेन्टजों रायज्लायनानै बिसोरनि रायजो जानायखौ, बिसोरनि पलिटिकेल राइटखौ माबा इनसियर खालामनो हायो नामा? बेनि थाखाय जों गोदान आफादा खामानि मावगोन होननानै थामथिम जादों। गिबिसिन रला आसामाव थानाय रोजा रोजा सुबुंफोरनि जिथु भुमि हानि मियादि पाट्टा मोनाखै बे आरो कार्बि आंलंनि बर'फोरनि जिथु प्लेन्स ट्राइबेलनि मोननांगौ
जनजाति मर्यादा मोननांगौ हाजोआरि ट्राइबेल हिसाबै मर्यादा मोननांगौ बेनि थाखाय जों खामानि मावो जोबनायाव नोंथाङा जिहेतु जोंनि दानि बिटिआर गोबां आफादफोरखौ नुनो मोनो जिहेतु गुबुन आफादफोरजों माबोरै सोमोन्दो लाखिनानै खामानि मावलांनो सानो माबा मोनसे एचिभमेन्ट मोनदों जों गासैखौबो खौसेथि बर' सुबुं आफादनि जानानै बा पार्टि लेभेलनि जानानै गासैखौबो गोरोबनानैथ' सिटआ खम गतिके सोरबा मोननाय मोनैयाव बोराबनाया गोबां थागोन जों सानदों थारमाने इयुनाव गासैबोखौबो लानानै जाहाथे गुवारै दानाय जायोबा गासैबो आफादफोरखौ समान मोनथाय होलायनानै आरो जों बेयाव खौसेयैनो ज' जानानै जाहाथे बाहेरायाव थानाय बिटिसिनि बाहेरायाव थानाय बर'फोरखौ लाफानानै जयैनो आवगायनो हानायखौ जों सेस्था खालामगोन आरो दिनै आं गोदान आफादगिरि जानाय लोगो दुलाराय बर' फरायसा आफादनि गोबां दैदेनगिरिफोरा आंनो हामलायथि हरदों गुबुन आफादनिफ्राय हामलायथि हरदों आं बेनिफ्राय आसा मोनसे खालामदों दा जों खौसेयै गासैबो आफादखौ लानानै जों आवगायलांनो हागोन होननानै आं मोनसे फोथायनाय दं आरो जयैनो खामानि मावगोन होननानै जयैनो खामानि मावनो थाखाय आं नाजागोन जोंखौ लाफानानै खायसेजों थाफानानै जों खामानि मावगोन होननानै आं मोनसे फोथायनाय दं जोङो धेमाजि जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफादनि जानानै बयखौबो जों खुलुमनाय जासिबाय दिनै जोंनि थाखाय मोनसे जोबोद गोजोनथाव रादाब जे खौसेथि बर' सुबुं आफादा जाय थांखिखौ लानानै बे आफादखौ गायसननाय जादोंमोन बेनो जाबाय बड'लेण्डनि बा बिटिसिनि बायजोआव थानाय बर'फोरनि थाखाय आलादा गाव हायुङारि खुंथाइ गायसननाय आरो बे गायसननायखौ जोङो 2014 मायथाइ एबा गायसनजेननायनिफ्राय थारमाने आफादखौ गायसनजेननायनिफ्राय जों बेनि दाबिखौ दैखांबोबाय थादोंमोन आरो बे दाबि मथे जोंनो आसाम सरकारा बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलखौ बर'नि 3थि एकर्ड बायदियै जोंनो गायसननानै होबाय आरो बेजों लोब्बा लाखिनानै 17 फेब्रुवारि खालाराव जोंनि जा इन्टिरिम बडि बे इन्टिरिम बडिखौबो दानानै होबाय आरो बे इन्टिरिम बडिनि गाहाय मावफुं सोद्रोमा हिसाबै जोंनि खौसेथि बर' सुबुं आफादनिनो मानगोनां आफादगिरि मिहिनीश्वर बसुमतारी बिथांनो खौ सायख'नाय जादों आरो बे सायख'नाय लेखायै जिहेतु बिथाङा जोंनि नैबे सानजारि नोगोर ओनसोलनि जाहैबाय आरो बे सानजारि नोगोरनि रायजोफ्रा बिथांखौ मोनसे गेदेर एचिभमेन्टनि थाखाय देरहासारनायनि थाखाय दिनै लोब रायजोफोर ओंखारबोनानै दिनै बिथांखौ बरायदों आरो बेवहाय धेमाजि जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफाद हिसाबै जोंबो बरायफानो मोननानै जोबोद गोजोननाय मोनदों आरो आसा खालामदों उननि समफोराव काउन्सिलनि थाखाय जायफोर थांखि थाखाय जों लागोन बर' माहारिफोरनि जौगानायनि थाखाय फारफ्रोम बिथिङाव जौगानाय सोलोंथाइनिफ्राय लानानै हारिमुनिफ्राय थुनलाइनिफ्राय गासिबो फारफ्रोमबो जौगानायखौ बिथांनि मोनसे गोग्गो सान्थौआ जाहाथे बेखौ मावफुंनायाव मदद खालामो बेखौनो धेमाजि जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफादनिफ्राय इसोरनाव आर'ज गाबनाय थाबाय आरो जों बेखौ बुंनानै गोजोननाय मोनगोन दिनै बेवहाय बर'नि माहारियारि आफादफोर फारियै जोङो बर' थुनलाइ आफादनिफ्राय लानानै बर' फरायसा आफाद हारिमु आफाद आइजो अनसाय आफाद गासैबो आफादफोरा दिनै बेयाव फैनानै बिथांखौ बरायफैदों आरो बयबो रायजोफ्रा दिनै गोजोननाय मोनदों आरो बेवहाय जोंनि सानजारि नोगोराव जौगानायनि जा लामा बे लामाया जोंना स्पस्त जादों रोखा जादों जे जोङो खौसेयै थांनानै जमा जमायै थांनानै जोंनि बर' माहारिनि जेसेबां जेंनाफोर दङ बे जेंनाफोरखौ सुस्रांनायनि हाबा मावलांगोन आरो खौसेथि बर' सुबुं आफादा नैबेवहाय जों जेब्लायबो माहारिनि थाखाय गसंनानै थानो हागौखौ आसा खालामदों आरो बेजों लोगोसे जोङो बेखौबो बुंनानै गोजोननाय मोनगोन जे खौसेथि बर' सुबुं आफादनि 7थि बोसोरसालिया जथुम्मा गलाघाटआव जानानै थांबाय 17, 18 आरो 19 फेब्रुवारियाव बे जथुम्मायाव खौसेथि बर' सुबुं आफादनि गोदान आफादगिरिखौ जोंनि जिल्लानि एबा धेमाजि जिल्लानिनो मानव गेदेर मनरन्जन बसुमतारी बिथांखौ जिहेतु सायख'नानै दोनदों आरो बिथांखौबो जोङो जोंनि गाहाय मावफुं सोद्रोमाजों लोगोसे बरायफानो मोननानै जोङो जोबोद गोजोननाय मोनदों आरो जोंनि गासै मावथि बिथांमोना मोनसे एनार्जि मोनदों जे खौसेथि बर' सुबुं आफादाव थानानै जोङो बेखौ इयुन समाव जोङो माहारिनि थाखाय हाबा मावनो हागोन आरो बे एनार्जिखौ जोङो जोंनि दानि आफादगिरि गोदानै दाजानाय आफादगिरि आगुनि आफादगिरि आरो दानि मावफुं सोद्रोमानिफ्राय मोनबाय थागोनखौ मिजिंथिदों धेमाजि जिल्लानि आफादगिरिया आफादगिरि बिबानखौ मोनो आरो धेमाजि जिल्लानि गोबां दैदेनगिरिफोरा माखासे बिजि दा खालि जाना थानाय
जिहेतु बिबानफोरखौ मा जोंहा बोसोरारि जथुम्मा लानांगौ दङ जों बेखौ साननैसोनि गेजेराव सावरायलायनानै लागोन जोङो खौसेथि बर' सुबुं आफाद धेमाजि जिल्लानि बोसोरारि जथुम्मा आरो धेमाजि जिल्ला आइजो अनसाय आफादनि बोसोरसालि जथुम्मा बे मोननै आफादनि जथुम्मा जोंहा खुंनांगौ दङ जोङो नायबाय थादोंमोन जे थांनाय समाव बिजेपियाव खावसे थांबाय मिरु आफादा जथुम्मायाव मा थांखि लायो बिजेपियाव थांनाय सोद्रोमाखौ बिबानाव दोनगोन दोना बैफोरखौ नेनानै जों सावरायनाय जायाखैमोन आरो बे जोंना स्पष्ट जाबाय आरो बै फैबाय थानाय जोंनि जानाखि बोसोरारि जथुम्मा बे बोसोरारि जथुम्मायाव जोङो गोबां बाथ्रा सावरायगोन आरो बैखौ लांदां जानानै थानाय बिबानखौ जोङो सुफुंलायनानै लागोन आरो जोंहा दिनै आं सिगाङाव बुंबाय जोङो एनार्जि मोनसे मोनदों आरो बेनिखायनो जोंनियाव दिनै बिबानगिरि गोबां दङ आरो बे बिबानगिरिफोरनि गेजेरावनो जों सोरखौबा दैदेनगिरि गायसननायाव जोंहा गोनो गोथो जानायनि बाथ्रा गैया खारन बयहाबो जोंना केपासिलिटि दं केपाबिलिटि दंसै दिनै आरो बैबायदि हिसाबै जोंनियाव दैदेनगिरि जानो हानाय गुन गोनां बिजाथिनि आंखाल गैया दिनैनि दिनाव बेनिखायनो जोङो सावरायलायनायनि गेजेरजों बैखौ जोङो जोबोद गोख्रैनो फिलआप खालामनानै लानो हागोन गावनि बेबायदिनो माखासे जोङो जोंनि थांनाय स्निथि बोसोरसालि जथुम्मा मिरु आफादनायाव जों बेबायदि राजखान्थि दोलो दानाय सिन्था जों खालामाखै मानोना जोंनि फोथायनाया बे राजखान्थि दोलोआ गावजों गावनि गेजेराव मोनसे मिसआन्डारस्टेन्डिं मालाबा सोमजिहोयो जों बेखायनो थांखि लादों जों थाङोब्ला मोनसे फिक्स राजखान्थि हान्जायाव खौसेथि बर' सुबुं आफादा थानानै हाबा मावनाय नङा नंगौ बियो दिनै सोरखौबा मदद होनानै हाबा मावगोन बे उननि बाथ्रा जोङो जिहेतु जोंनि माखासे बिबानगिरिफ्रा बिजेपियाव हाबहैबाय बेखौ जों बयबो मिथिगौ आरो जों गावनो बुंनानै लादों आरो बेवहाय जोङो गोनो गोथो खालामाखै देग्लायनि समाव जोङो थोंजोङै बिजेपिजों मदद खालामगोन बिजेपिखौ नि थाखाय जों हाबा मावगोन जाहोना जाहैबाय जिहेतु भारतीय जनता पार्टिया जोंनि काउन्सिलखौ दाफुंना होदों बिनि थाखाय जोङो जिहेतु बिथांमोननिफ्राय मोनदों बेनिखायनो बिथांमोननोबो माबा मोनसे जोंहा होफिननांगौ बिबान दं होननानै जों सानदों बेनिखायनो देग्लाय जों जेबो गोनो गोथो बेबायदि साननाय नङा आरो इयुन समाव राजखान्थि हान्जा दाया बेवहाय जोङो दिनैसिम सावरायाखै आरो गोनां जायोब्ला जोङो उननि समाव खौसेथि बर' सुबुं आफादा बेखौ सावरायनानै थांखि लागोन